रायजो-राजा नोंथांमोन hello masking रायजो-राजा नोंथांमोन production last now So जोंना बाउन्डारिनि खामानिया जोबजोबबाय गासिबो Happy Diwali Baba मा जादों नोङो मा जादों हा Ada yuk masa Borian deh dah ambo ji deh Hello friends, good morning, welcome back to my new vlog. Angni godan moनसे vlog आव नोंथांमोनखौ बरायबाय ओमफ्राय दिनै जोंना फार्स्ट डे आव माने बिशम्बिखौ देखायनो आखायाव लादों दा माने मथा-मथि 6:00-7:00 देखायगोन आरो जोङो ओमफ्राय दा जोंना गासिबो माने एनाउन्स खालामनो थांनो थाखाय रेडि जाबाय माखासे सफैथ'वाखै नालाय थ' बेखायनो माखासेखौ नेगासिनो दं माने याव जोंना शिबा फैदों बेहाय गामियाव माइ हानो फैयो ने जोंना प्रजेक्टरनि टिमाबो सफैबाय ओमफ्राय दा बिथिं पेन्डेलखौ बानायनो रेडि खालामगासिनो जोंनि कृष्ण भाइया रायजो-राजा नोंथांमोन दिनै ini production last now आरो hello masking रायजो-राजा नोंथांमोन सियार लाबग्राफ्राबो सफैजोबबाय जाहांगासिनो जोंना खामानिफ्रा सियारा सफैबाय बेथिं खुन्था पस्ट फबगासिनो जोंना इथिं जिरायबायानो नै सासेया जोंना खामानिया बारायगासिनो लासै-लासैनो बिथिं मावगासिनो खुन्था फबगासिनो ओमफ्राय दसे उनाव दा तिरपालखौ थिखांसिगोन अलमोस्ट जाहांबायानो दा खोलायफिन खनसेबाव बरिया जाबाय माथिं खोला होदोलाय मोनाबिलिनि थिग 6 बाजिनाय लोगो-लोगो नोंथांमोनहा नुनो मोनगोन बे बोसोरनिनो बयनिख्रुइबो साबसिन हामसिन सावथुन बिशम्बि बिथिं स्क्रिना थागोन ओमफ्राय दा बिथिंबो बोखोगासिनो ने बे सावथुनाव नोंथांमोनहा नुनो मोनगोन एक्सन हिर' सोरां नार्जारि खैला मेन्देला लिनाजों लोगोसे गोबां महरगिरिफोरखौ टिकेटनि बेसेनखौ बारा खालामनाय जायाखै मात्र 80 आरो 100ल' माने 80 थाखा आरो 100 थाखाल' आसा खालामो मानगोनां गासै रायजो-राजा नोंथांमोनहा लैहोर फैनानै प्रमद सार गामिनि हरिनारायण स्कुलनि गेलेग्रा फोथाराव नोंथांमोननि सेराव साननैनि थाखाय बर' सावथुन दिन्थिनायनि हाबाफारि लानाय जादों जाहांहां पेन्डेला एसे बाखि दंबावो ओमफ्राय बेनि स्क्रिना थागोन बे साइडआव जाजोब्बाय जोंना चेयार सफैबाय बिथिं जिगाब सफैबाय कृष्णआ मुगासे मोनबाय A few inches later आंना दुगैनानै फैबाय आरामनो ओमफ्राय माने मैयानिफ्राय दुगैनो मोनाखैमोन टाइम मोनाखैमोन ओमफ्राय दा बेहाय चेयारखौ बसायजोब्बाय ना लोगोफ्रा ओमफ्राय दा मथा-मथि 6:00-7:00 श'आ स्टार्ट जागोन आरो दा नोंथांमोना नायबाय थादो हायोबा दाहायबो देखायलांबाय थानोसै आङो जिखिनि हायो
मानगोनां बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोन दिनै बांगुरि हरिनारायण एम इ स्कुलनि गेलेग्रा फोथाराव साननैनि थाखाय नैबे बोसोरनिनो बयनिख्रुइबो साबसिन हामसिन बर' सावथुनखौ नोंथांमोननि सेराव दिन्थिनो आखायाव लाबाय गोबां समनिफ्रायनो नायनो होननानै आसा खालामगासिनो दङमोन बिथांमोना बारा गोबाव खालामालासिनो जोंनि बे टिकेट काउन्टाराव फैनानै टिकेटखौ लाफैनांगौ अलमस्ट रेडि जाजोब्बाय जोंना दा मानसिफोरा हाबनोल' बाखि दं लासै लासै मानसिफोरा फैनो हमबाय माने गामिनि नालाय माने जायै लोङैसो फैयो बेखायनो दा लेहेर लेहेर लासै लासै फैगासिनो A few minutes later. दा जोंना नै बिथिं सावथुना सोलिगासिनो बिशम्बि दा गान सोलिगासिनो ने The next day. दा नै जोंना भाइमोना दिनैनि सावथुननि थाखाय एनाउन्स खालामनो थांनो ओंखारदों दिनैनि सावथुनानो जाबाय आर'नाइ आरो बेजों लोगोसे जोंना गामिनि रायजो राजाफ्रा नुनो मोनगोन बिस माने दिनै मोननै सावथुन देखायनाय जागोन आरो सिबिनां बड' सावथुन मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोन बांगुरि हरिनारायण एम इ स्कुलनि गेलेग्रा फोथाराव साननैनि थाखाय बड' सावथुन दिन्थिनायनि हाबाफारि लानाय जादोंमोन बेनिनो दिनै जोबथि हर बे जोबथि हराव नोंथांमोना नुनो मोनगोन बे बोसोरनिनो बयनिख्रुइबो साबसिन हामसिन बड' सावथुन बेनि मुङानो जाबाय आर'नाइ आरो बेजों लोगोसे नोंथांमोनहा गांसे टिकेटआवनो आरो मोनसे बर' सावथुन नुनो मोनगोन बे सावथुननि मुङानो जाबाय बिस 10 seconds later. दिनै जोबथि हराव जोङो आर'नाइ आरो ससे माने सर्ट फिल्म बिसखौ देखायनो आखायाव लादों दा मानसिफोरा ज' फैजोबबाथाय देखायनोसै आरो Much later. जोंना नै उन्दुलायनानै एनाउन्स खालायो सयथिबो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन सोरबाफोर जुदि बाहेरायाव ओंखारलांदोंबा थाबैनो सावथुन सालि सिङाव हाबफैनांगौ एनाउन्सआ जोंना देरो डेन्जार एनाउन्सआ सुखाया ओइ भाइ हासुनो थांनोबाबो आद्रा खालामनानै फैनांसिगोन मिथिबाय थाब फैनांगौ 2 very boring minutes later. जोंनि फिल्म श'आ फाइनालि जोब्बाय ओमफ्राय दा बेनिफ्राय सियारफोरखौ बोखारगासिनो जाबजोबखाबाय जाबनानै ओमफ्राय नेक्स्ट पेन्डेलाव लांसै जोङो राइन' ट्रेड एक्सप' तामुलपुराव जागासिनो नै नङा नै बेयावसो मोजां मोनगौमोन खेला नायनि र' मेट्रिक माने itu? 350 जोड़ा बहुत बेसी सुन सामान हाफ पैंट लेगा भैया का सस्ता फुल पैंट लेगा तो महंगा ये कारपेट का क्वालिटी का है ये 200 रुपये जोड़ा ये कितना आता है ये 600 रुपये डेंजर फुल हो गया और वो तो बड़ा वाला 2400 बहुत ज़्यादा है रे कल आएगा तो कल लेके जाएगा वैसे तो बहुत बोलता है नहीं हम कई दूसरे पे जाते हैं अभी फिक्स प्राइस 250 फिक्स है क्या भैया कम नहीं है नंबर भाई 250 টাকা ফুচকা জানি ভাই ফুচকা ও 250 টাকাनि लंपेन्ट गांसे लाबाय ट्रेक पेन्ट गोजांनायाव ओरैनो गाननो थाखाय ओमफ्राय फुसका जाबाय दा जोङो थांसै खाथरबारि नाग्रिजुलिथिंजाय जोंनि माने नेक्स्ट फिल्म श'नि पेन्डेलाव थांगोन आरो दा माने ओजोंहाय 9-10 जागोन नालाय दा बेहाय थांसै Many months later. नै बेहाय आइलेन्डआव दसे फैलायबाय बेरायनो टाउनफोरनिफ्राय फैनानै ओमफ्राय दा जों पेन्डेलाव थांगोन दसे उनाव माने नैबेहाय बन'रि मिउजिक फेस्ट जानो थांगासिनो 21 नभेम्बराव टिकेट सिस्टेम जागोन आरो
ओमफ्राय सोरबाफोर नायनो गोसोबा फैदो फार्स्ट टाइमनि थाखाय जागोन बेहाय ओमफ्राय नायनोसै माबायदि जायो ओमफ्राय हायोबा नोंथांमोननोबो देखायगोन आङो ब्लगनि गेजेरजों नेनोसै 21सिम जों दा नै आइलेण्डनिफ्राय थांफिनगासिनो माबासे मा होनोमोनलै कृष्णनि गामिसिम माने खातरबारिसिम ओमफ्राय दा बेहायनो बानायगोन नालाय जोङो पेन्देला थ' बेहाय थांफिनगासिनो सानसेटखौ नायनो नामा नायदो नायलाय स' जों दा माने पेन्देलनिफ्राय फैनानै ओंखाम जाखांबाय जाखांनानै दा जोङो पेकिं खालामगासिनो माने गाबोन मोनसे जायगायाव थांगोन नालाय दाबसे जायगायाव थांगोन जों फुङावनो 7टासोआवनो थांगोन न'निफ्राय ओंखारलांगोन थ' बेखौ नोंथांमोना नेक्स्ट ब्लगाव नुगोन दा नैबे ब्लगखौ बेहायनो फोजोबसै बाय जागोन नालाय बे